করে না যাবে না করে আইপিএফ থেকে ডর দেখানো যাবে না আইপিএফ লং লিভ করে আইপিএফ থেকে রুকা যাবে না पच्चीस बছर नुखा जे सीपीएम बो अमाहायनो आईपीएफ नो सोबायनानि बागै त्रिपुरालेण्ड साजागियांगै बरक आईपीएफ नि गोबां मा आदम रगनि एगेन्स्ट केस खालायगा एरेस्ट खालायगा जाते आईपीएफ नो सोबायनानि बागै तिनि अमाहायनो त्रिपुरा राज्योते कायसा बदल बीजेपी सेम सीपीएम नि चरित्र सीपीएम नि कैरेक्टर हाइखलायनो तिनि आईपीएफ नो बाहायके सोबायनानि कारण बोसोरगांगा एडिसि इलेक्शन चंबारि फाइ दङ बरक साइमानो आबनि बागै आईपीएफ नि आदं रगनो बाहायकै ताताल मामलाव खिखलायै बरनो एरेस्ट खायै बरनो कमजोर खलायमान अ राजनीतिक चलै दङ त्रिपुरा राज्य या जों तिनि सानानै नायो जे अमहाय नंनि जे वानसुकमु आबो कोनो दिन नरक सक्सेस जोंलाक कारण नरक नुखना सीपीएम नि आमालो जों आईपीएफ टी लगातार 11 दिन लामा कासुई आंदोलन खालायका चबा खालायका हजार हजार मिथ्या मामला खालायका आईपीएफ टी निताबो हजार हजार केस पेंडिंग चलै दङ आमबाय आईपीएफ टी किरिवाने हिनि जरु जदि बर वानसुक कांकाय आबो बंनि भुलुंनाय दिनि जों नुगो तिप्रासानि लामाव बुसुंगै आसायजाक जोंनि बीजेपी नि गोबांमा नेता रक दङ जोंनि बरंगना दारेबती संरक दा बिद्युत संरक बरक तिप्रासानोब्ले नों तिप्रासानो हंकाय तिप्रासानि सानमुनो तिप्रासानि हामक्रायनि बागै जुदि वानसुकांकाय तामनि बागै नरक तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे खायसा कक्रै ठीक আছে कासयमाया आबो आलादा बेपार फिया आईपीएफ टी सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बागै 2016 नि सिमि आन्दोलन खालाय फाय दङ नरक खायसा कक सारा गया तिनि माधवबारियाव गुलि ककजाखा खायसा कक सारा गया जों आईपीएफ टी सरकार जु सरकार तंथुतै जों विधानसभा बिसिंबो माधवबारियाव ककजामनि ककनो जों सोलाय सोलायखाय सावि दङ बनकारिबो गोबां मानसिनि तिप्रासारकनि तामहिनायनि रोमान स्क्रिप्ट नि कक रगनो बसं विधानसभा बिसिं सावि दङ ड्रिंग रगनो सालसा छुटि रेदानि कक सावि दङ फिया बीजेपी नि इंथुं सीपीएम नि इंथुं कुनु एमएलए कुनु मंत्री थाइसा कक साया तिप्रासार मथांजानि बागै चिनि बरक रगनो ताबु बुसे कांगो एडिसि इलेक्शन फाइ तमनि बागै चिनि बरक रग किसा ग्रै बरक रग गरीब अंशनि बरक रग आबनि बागै वाक तक पुन नग रिनाय हिनिया गोबां बरक न लुप फुनुगै दिनि बीजेपी ओ जॉइन खलारि दङ फिया बरक जों बाय कक सावि दङ जों बीजेपी ओ थांपानो कुनु दिन चिन बखा बीजेपी ngै मान्या कारण बीजेपी कुनु दिन तिप्रासार हामफ्रायनाय हिनि बरक जों फन खाय सावि दङ ठीक न किसिसा जागाव कि बनि मन्त्री रक दङ हिनि बरनो रां पैसा किसा चुबावानो कयदिन जे दिन एडिसि इलेक्शन पाइ थाङनो आबन पर बरनो लाथिरि रि रहरना आफ्रो नों तामु खलायनाय फियाबा चिनि आईपीएफ टी नि नाहारमुं तिप्रालेनसे तिप्रासानि पाइथाक हामनानि abongka tipralen sara chin tiprasa mothang jagya abo sara tripura rajyoni borok saimani kok fiaba jungno social media tui gobangma comments klayo biko nongni tipralen dagi election ganai phaikangkai norok andolon khlainani sujog mangka norok alliance tongtutui tamni bagai amoba nongni buini phunung sehne jungno gobangma borok kol silchau fiaba amo haya sini IPF tingkai sini tipralen jung nango jesa kapana jung bo dolbai kathalai tong ya abo alada bepar jung 2018